Đây cái đó làm gì vậy? Nó không làm gì vậy? Dạ đây dạ. Dạ. दखरा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि लाजाथाव बसुमतारी बिथांनि ब्रैथि हेपि बार्थडे फालिनाय मुस्रि लाजाथाव बसुमतारी बिफा उमा बसुमतारी बिमा मुस्रिमा आसारि बसुमतारी आरो बिथांनि जोनोम गामिया उल्थाफानि आरो बिथांनि लाइजाम सोग्रायाबो उल्थाफानि जिल्ला क'क्राझार बिथांनि दिनैनि बे गोथार सानाव जोनोम सान फालिनाय बे हाबाफारियाव जोंहा जोंनिनो गासै बिथांमोननिसिमबो बे समाव मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय हरबाय आरो जोङो लोगो लोगोनो लाजाथाव बसुमतारीनि 4th हेपि बार्थडे ब्रैथि जोनोम सान फालिनाय बेखौ आं बे बुस्थुखौ हरो खायाखैब्रा बिथाङा दासिमाव आबुं 28 बोसोराव आगान होबाय बिथांनिनो दिनै बे गोथार जोनोम सानखौ जों फालिनाय जाबाय ओमफ्राय हासिगोन 28 आबुं बोसोर जानाय आरो ब्रैथि जोनोम सान फालिनायजों केक बार्थडेनि केकखौ हासिगोन हानो थाखाय बे समाव खावलायबाय हासिगोन अरे कहना क्या चाहते हो गाना दामना होदो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. लोगोफोर ये जोंनि आबैया होनाय मोनसे गिफ्ट माने दिनै बार्थडे फालिदोंमोन नालाय आंहा 28 बोसोर जाबाय दा बे 28 बोसोर जानायनि बार्थडे फालिदों खिन्थु आं सिगाङाव फालियामोन नाथाय बोसोरब्रै जाबाय आं फालिबाय थानाया नाथाय दिनैजों खनब्रै जाबाय बेयाव आंहा माने रावनिफ्रायबो जेबो लानो होननानै आं फालियाखैमोन माने फ्रियाव फालिनाय आरो जाहोनाय एसे बिदिनो बयखौबो रंजाहोनाय बेजों लोगोसे दिनै आबैया आंनो खनसे गिफ्ट होजेनदों आं ओंखायनो जोबोद खुसि मोनदों आबैनिसिम आबैखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दा बेयाव आबैया मा होदों आं बेखौ नोंसिनि सिगाङाव बेखेवनानै देखायगोन बिदिब्ला बेखेवजेनसै आनबक्सिं खालामनाय बियो आबैनि गिफ्ट जाहाथे माने आबैनि होनाया आंनि थाखाय माने साफिसियेन्ट जाथों आरो जेखि होआ मानो आं बेखौ जेबो साननाय नङा बरियालै आबै नायनायनि सिगां मिथिखाबाय माबानाय नालाय बिराद बोरैबा जागोन आरो रब्रा दानजाथ' माबा बियो बायदिसिना लिरथुमनानै दोनग्रा ना आबै रायजो जानायनिखौनो लिरनांगौ थेंक इउ आबै दे नायबावनो हागोन जेला माबा मोनसे लिरो बबेखौबा बावलांबा दोनथ'लायग्रा जाबाय डक्टरफोरनि नालाय आइबिएस कम्पानिनि लाबोबाय आं माने कम्पानियानो आइबिएसआ मा होननाय जायो आबै ओमफ्राय ओरैनो आं मिथिया नों फोरोंदों आंखौ आं आइबिएसखौ मिथियालै आं मिथिया
जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आबै बवा सिबाय जोबोद खस्थ' खालामबाय आंनि बार्थडेआव नाथाय माने मा खालामनो उदै एसे सानाय जादोंमोन माने उदैया मानि थाखाय सादों मिथिया गेस जादोंमोनबो खोमा बेनि थाखायनो जे टाइमाव ओंखाम जादोंमोन जोंहा ज' जाजाय बयबो रंजा बाजानो बे समाव मोनजाफानाय जायासै आबौआ जोबोद दुखुनांथाव होमबाबो हारसिङैनो जाख'आबो जानांसिगोन जोंथ' जाखांबायानो नाथाय जेबोथ' होनो हालाबाबो आङो आबौनो मा होनबावनो जिखुनु खनसे बुंसां आंनि बार्थडेखौ एसे मोजाङै दायथ' लानानै फालिहोनो हानायनि थाखाय जोबोद जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय आबौ दे थेंक इउ बार्थडे जाहोनायनि थाखाय आबौ दे थेंक इउ जिउ गोलाव जाथों नोंथांनिसिमबो आबैयाबो माने बिदिनो बाहाना खालामदों बेहा सायाखैमोन उदैया ओमफ्राय थेवबो आबौखौ माने हारसिं जानो गिनाय बायदि साइसआव आबैयाबो आंनाबो उदै सादों होननानै थादों आरो सानैनि एखे साफेराना दा सानैथ' सानैबो साखाया ओमफ्राय दा जिखुनु होमबाबो सानैजोंनो जाबाय अननाय होनथारबायलै आंखौ दे आबै होमबाबो उफाय गैया मा खालामनो आबै जेबो लागिरि दंबा एसे खस्थ' मावै दाङैबाबो जानाय समाव बोरैबा बोरैबि बुंफ्लांलायलांबाय गाज्रि जामोनसै जाबाय दे नोंजा जादो आबोनादो जादो आबैसोना दे ए नोंजा नै बे आयंआ जोंनानै आयं आंनाव दाङालै गैला माने सानै साथामसो फैनाय दंमोन दा बिसोरो जाखांनानै थांबाय जोबथारनायाव आबौजों आबैजों खुनुरुखुम उदै सागा होलायनानैसो जानाय जाबाय दे बोरायबो बुरिबो एखे उदै सानायावथ' आंनाव साननो गोनां ना आयं बेनोथ' आं माने ओंखायनो सोरना सामारदों बेखौ डाइरेक्ट मिथिला सोरबा सासे बुङाबाथ' रियेला ओंखारा नालाय मालाय बेहाबो सैथोखौ दिरुननो थाखाय माने जानला मोनला खोथा बुङाबा जाखाया एसे बेफोरबायदि जाबाय बिदि जानला मोनलाखौलाय मानो भिडिअ खालामबाय थानो दे आबौ दे जादो दे